खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुलाइ 2024 शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। वृष राशि। गोसोआव लुबैना थानायखौ मोननो हागौ, रंजा खुसिजोंनो साना बारलांगोन। मिथुन राशि। मावनो लानाय थांखियाव उथ्रिसारनो हागोन, गोजौ फारसे जौगागोन। कर्कट राशि। सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। सिंह राशि। खामानिफ्रा जाफुङैनि थाखाय गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन, उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। गावनि आंगो लोगोजों सोमोन्दोआ गोरा जागोन, गोजोन खुसियैनो थानो हागोन। तुला राशि। गोबाव समनिफ्रायनो आसा खालामना थानाय थांखिया जाफुंगोन, गोसोआव जोबोरैनो रंजाखांनाय फैगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे मावनो लानाय खामानिया जाफुंनाय नङा, असान्तिजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। उन दाहाजोंनो साना बारलांगोन, नखराव जेंनाफ्रा जोबस्रांनाय नङा। मकर राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन, गोसोआव गोदान मिजिं फैगोन। कुम्भ राशि। सांग्रां जाना थानाया मोजां, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। मीन राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागौ, नखराव बयनिबो खुसिया फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, 95% ल'न, फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000388187 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।